बेसर फुनांदों गामोखाफ्रा बिफाङा मानो थैखो सारअन्थाइखौनो गावदों ना मादोंमोन बेबा बेखौनो दानफायनो नागिरदों दा सरासतियाव बाहायनोसै बेखौ दानफायसो बेखौ सरासतियाव खिस्रि जानांगौना बेहा जोंनि क्लाबाव खिस्रि सङो नालाय फुजा होनानै दे देखायगोन नोंसिनि उनाव आयौ बे जोंनि गामिनि फोथार गोजा गासिबो बेसर बुदों जोंहा हाय हाहा मन सिनायदों बन ôi ơi pha hừ bị bạch lên Sekretari ada presiden saja sama nih bapak kita deh mau jangan berkenaan kalian di sini lebih kena cipu ya wah ada ya mau kita deh ơi đi bà cho nó gần là vừa vậy lên gì vậy mình đàn này dạ vậy đàn không vậy để rega भाई मोन रोगा दे नैबे जोंना बसआ खिसि संनारा बेनो बंखौ जथायनो थिनदों दिनै नै जोंना प्रेसिडेन्टआ मेंगुलायबाय एसेबां खस्थ' मा गोजौ गाखोना मादि मोनदों फाय दे माबा मोदोम सेम होनो गाखोदोंमोन आङो दे खस्थ'नि फला गोदै ना मोजाङानो 자 खेबसेबाव खेबनै खेबथाम खेबब्रै खेबब्रै जोंनो गोलैबाय सेक्रेटारिया फोनदालायदोंलै जोंना प्रेसिडेन्टआ मा बस नांजासैमोन बेखौ आयौ मैसोनि गंखासो बा मैदेर हाथाय बाननानै लांबायलै नै मैदेर आथिंखौ बानना नागिरदों जोंना दादैया दे मैदेर आथिंखौ मादि बानो दे दा जसोआबानो जायो दाउला जानो गोसो दं दाउला दे वाव दादै मा जाखो बेगायावनो नांजादों दे
बेखौ बाननो हाबानो बाहुबलियाव लिडनि माबा मोनसे रल मोनगोन आरो दे खमान लानांगौब्रा खमान होबासो मोजां जागोन नै सासे बाननो फैबावबाय बिथाङा दे नायनोसै आदैया बानसै ना सोर बाननो नागिरदों अ बा आयौ नायनांगोन मानसिखौ नायनांगोन आरो ना फाग्ला नों खोन्थादोंल' हायथा हायथिखौसो बानहोदों आरो हायथा जाहोबावनो दे दे मोजांलै फंबायमोन बिदिनो मावनांगौ मोजाङै लां मोजाङै फाग्लाफोर बैनोमोन केमेरामेना लांबाय फन दादिया आयु नायलाय दादिया रुवाया गोमागोन आंनाबो लाजोबखायो रुवाया दे गुड बय गुड कृष्णा दे थांदो साइकेलावसो खराद लाग्रायाबो थांबाय दे दे थांजोबदो थौ बेला गथ'फ्रा नैखौ ला बेखौ गमखौ बांग्रा बेयो बांग्रा कृष्णा थांसै गामियाव बैनो जोंना गामिया बै नुहुरनाय गामिया जोंनि गामि माबा साबसक्राइबार होननानै इदि लाफैदोंब्रा दे फैब्रा मा कमेडि जागोन आं नोंनि साबसक्राइबार आदा होननानै फैब्रा लाफै लालु बाबु गुनजेत जायोना जाया नोंसोरलाय गुनजेतखौ किउटि किउट गोथावथ' रावबो बिसास दा खालामगा बे माथो रोंबायथ' किउटि गुनजेत नोंसोर जायोना जाया बेफोरखौ जायाबाथ' मा बर' ओरैनो फका खावा जात होनजायो नामाव खेलायबावसो कफिस लायनानै खुगाव होबानो थाब बिमा जाबाय बिमा इलाय आबदुर र' नुबाय आं बे नङा बाहेरायावसो नुखादों बानायबा थालामारिबो थागोन जनगण जाबाय नै जोब्बाय बेनो जोब्बाय जनगण जाबाय मन गण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता जोब्बाय आग्लायबाय बे बुना खामानि मावनायनि सिंग्रा जादो बाबुमोन नैबाव दं सिंग्राया फरलाय सिंग्राखौ देखायनांसिगोन लुबैथों एसे खयथा दं 22थाल'थार नोंसोर मा मावदों ना मावाखै हाजिरा खाथायाव गाखोदोंबा सिंग्राखौ मोनजागोन गाखोआखैबा मोनजाया
जोब्बाय बावनो भिडिअआ आंना गुन्जेरा नै दिनै मोनसे लाबानो जायोना